Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो नै दायो बागा बीचआवहाय दङ आरो जोङो एसे माने इभिनिंनि स्नेक जादों ओमफ्राय जोङो दायो बागा बीचआवहाय जेरावहाय खाथियावहाय दखानफोर दङना फिसा फिसा बेयावहाय मा मोनो नायनोसै शपिं खालामसै। स' नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो मारै भिडिअ खालामबाथाय दायो जों माबा मोनसे जानानै लानोसै मार्केटआवहा मोनहैथ'वाखै नालाय मायबा जानानै लानोसै ओमफ्राय जाखांनानै नायनोसै मा लायनाय जायो। खांख्राय जादो बिसोरो खांख्राय गोथाव नंगौना नङा एसे बुंहरदोब्रा होनदों। जानोनो हायासै माने दहाय ब्रेकफास्ट खालामखाबायमोन ना एसे मोजाङैनो ओमफ्राय दायो जोङो मार्केटआवहाय थांगासिनो मा मा मोनो नायनोसै। सिङाव हाबनायनिफ्राय सिङाव लेडिसनि गैया नामा? गाइस गवायावथ' बिराद गरमखा नालाय बेखायनो बेयावहाय माने बिदि ब्रेन्डेड ड्रेस बिदि गैया आरोना ओमफ्राय सब माने बिदिनो लकेल मार्केट नालाय ओमफ्राय माने एफर्डेबल गोजा आरोना गस्लाफोरा एसेबां दाम नङा मोजाङानो ओमफ्राय मा होनो ड्रेसफोराथ' गरम दिन माने गरम जायगा नालाय ओंखायनो बांसिन शर्ट्सफोर बा फ्रक बेफोरबायदिनो बांसिन फाननाय दंमोन आरोना ओमफ्राय जेबो पसन्द जाथ'वाखैमोन बेखायनो बेरायग्रोना नायनोसै आरोना मार्केटफोरखौहाय माहा माबायसा दोङो ओमफ्राय दायो नायलांबाय थादो जोंदो आरो बिदिनो लामा लामानो दङ आरो बांसिन माने थफै बेग सेग सेन्डेल ओमफ्राय आरो बिदि शर्ट्स फ्रक बिदिनो गोजा आरोना ओमफ्राय सानग्लासेस माबा माबि बिदिनो नायलांबाय थादो। मोजां ना? आयु मानसि गावदांदां नों बायसा गावदांदां Hello? Happy New Year.
मा मा आं बिराद मेंदो आं ओइयावसो जनानै जाबाय थागोन दिनै बालि बायसेयाव Nani? So guys, दायो New Year season खाय पुरा non-stop party जागासिनो नालाय ओमफ्राय बेयावहाय जों थांनो ओंखारबोबाय आरो रिजर्टनिफ्राय ओमफ्राय मा होनो बेयावहाय जों डिनारबो खामखाना फैखानोसै ओमफ्राय मा होनो बेयावहाय आङो भइस ओभारसो होनांगोन आरो ना मानो होनना बुङोबा बिराद मिउजिकफोरा बिराद लाउड बाजायबाय थायो नालाय ओमफ्राय कपिराइट फैगोन उपाय गैया ओमफ्राय बेखायनो माने आङो भइस ओभार होनाय जाबाय आरो स' टुडे आंदो बयबो नायहैनोसै माबायदि बीचनि साइडआवहाय बोरै पार्टि सोलिदों So guys, दायो नै बेयावहाय बाहेरावनो फज'यो आरोना
माने मोना जाबाथाय ओमफ्राय फुङावथ' रेस्टुरेन्टावहाय जाहैयो ओमफ्राय मोना जाबाथाय बिदि बिच खाथियावहाय बिदि टेबोल लानानै दोननानै होयो आरोना माने बरिया भिउआबो ओमफ्राय आरो आरामबो जायो गरम नालाय थान्दाबो मोनो आरो ओमफ्राय टेक्लाया माबा माबि बायदोंमोन नै ब्रेसलेट जोंनाया बे हरावहा बेबायदिखौ आरो बेरा जिथु स्पेकखौ गानना दोङो बेबायदि ओमफ्राय जों मा अर्डार होनो माने सि फुड बिदोंमोन नालाय ओमफ्राय दिन्थिफायदोंमोन आरो ना मा सि फुड दङ सोरबाफोर जुदि सि फुड ट्राइ खालामनो गोसो गयाव फैनानै बिहरबानो जाबाय ओमफ्राय नायबानो जाबाय माने साइजजों दामफोरा आरोना बिदिनो 2000 3000 गिदिरा ओमफ्राय एसे फिसायाबा 1000 इदि लायो आरोना जि जानो लबस्टार जानो ना क्रेब जानो ना मा जानो माने आरो बांग्रा नाया बिराद टेस्टिमोन आरोना जों बांग्रा नाखौबो जादोंमोन बिराद टेस्टि ओमफ्राय इमान मोजां मेथाइ दामदोंमोन पुरा डिजेया ओमफ्राय जों थानो हायासै आरोना पुरा मोसाबाय ओमफ्राय उनावहाय आं मोसायालासिनो दंमोन माने आं लावदुमखौ मिस खालामदोंमोन आरोना लावदुमा थाङाखै नालाय जोंदो ओमफ्राय उनावहाय आरो इसोरबो लेंबाय नालाय ओमफ्राय आंबो जइन जाबाय आरो एसे मोसाबाय माने मा आरोना लाइफआव आरो इन्जय खालामनांगौ ओमफ्राय टेक्लायाबो माने भिडिअ दिन्थिनो होआखै आरोना लाजिना बियो ओमफ्राय भिडिअनि बाहेरायावहाय मोसाबाय आरो बारा इदि मोसाखाया बियो ओरैनो जास्ट मोदोमखौल' सोमावो आरोना मोसानो रोंखाया नालाय ओरैनो जास्ट इन्जयखौ खालामबाय बरियानो साब्रैदो ओमफ्राय उनावहाय मोसाबाय आथिं सासे आयौ बालियाव थाबायनाया बालिया हाबसोजोबखायो आंथ' लोदोदोना पुरा गोदोखायो बालिया खिन्थु मोजां नाङो आरोना सेन्देलखौ खुनानै थाबायनो आं बिराद मोजां मोनो माने थान्दा नालाय आराम नाङो आरो जोंनि अर्डार हरनायफोरा फैजोब्बाय जालाय लांबायसो क्रेब आरो ना बे बांग्रा फिस बियो ओमफ्राय आरो मोनसेया जाहैबाय किं फिस ओमफ्राय नै दैया आथिंसिबां फैयो आरो ओमफ्राय बेयावहाय कापोलफोर फैबाबो बहुत मस्ति नांगोन केन्डेल लाइट डिनार जानो हागोन आरो प्लास भिउ नुगोन बरिया आरो बार सिउ फैबाय थागोन मोनायावहाय आराम नाङो स' बेबायदिनो सोलियो आरोना आरो क्लाब दङ क्लाबावबो नोंथांमोना थांनो गोसोबा थांबानो जाबाय जों दिन्थियासै आरो भिडिअआवहाय आरो आं थाङाखैबो ओंखायनो दिन्थिनाय जायासै आरोना ओरैनोथ' नेक्स्ट टाइमाव थांबाथाय दिन्थिगोन दे You guys मोनफैबाय नै रुमावहाय ओरैबायदि मेंबाय आथिं आखाइ सुनसै ओमफ्रायहाय उन्दुनोसै दिनैनि माबायदि मोनदों गवायाव फैनानै
मादि खावब्लिब्लिन दे गवायाव फैना माबायदि मोनदो बहुत मोजां मोनदों आं बेलेग बेलेग माहाबा जायगायाव बेरायदो खिन्थु गवा बायदि आं मोजां मोनाखै बियाखौ सोखोलोङो एक्चुअली आं आंनि मबाइलाव दै हाबजोब्बाय आं खोलैनायावसो आं दङ